हेल' गाइसमोन आं दिनै नोंथांमोननो मोनसे भिडिअ देखायनो थांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बे भिडिअखौ ओरैबायदि जायगायाव देखायगोन आङो थारमाने ओरै दुब्लि बारियावनो माने फुरा दोआव हानि दोआव माने संनानै देखायगोन आरोना जानायनि थाखाय बोरमा बेदर बिदिनो ओंखाम बिदि संनानै जागोन आरोना पिकनिक बादि पिकनिकथ' नंला बियो ओरैनो जास्ट टाइम पास आरोना इन्टारेस्ट खालामनाय दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर बिदिबा स्ल' नायलांबाय थादो दा नै फानलुखौ रेडि खालामगासिनो लोगोफोर फानलु थेन्था गारनानै फुरा रेडि खालामगासिनो दा बिराद बरिया संखागोन आरोना सासे सामब्राम बिगुर गारबाय सासेया फानलु थेन्था गारबाय बिदिनो जाय फाराफारि मावबाय आरो खामानिखौ ना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दुब्लि बारि गेजेराव आरो एकदमबारे रावबो खाथियाव गैखाया ग्राइन्डार मेसिनाव होबाय फानलु सामब्राम गोजा पूरा मिक्सार खालामसै बिलाइरु काट्छ itu gusaresu itu lah apa lagi मिक्सार खालामनानै जाबायबो सिखायावलाय ब्लेड बादि खोथार एख'बायनो दानिया अर लागायबाय नै अर लागायखांनायनि उनाव हानि दोखौ जानबाय आरोना थाव लुखांबाय आलुखौ एसे एवथ्रमनानै लाग्रोनाय जाबाय आरोना लोगोफोर close view lo wide angle deh baru gusare चलो हमने mana naik lagi udah kerasa? Oh iya. Baca aja pun ada kasa gundur itu. Mana dah teles? Ini mana teles? Itu yang mana? Nilai jalan. Center video mana itu lebar? Apa lagi mana? Robusten, cut rider, out of market. Biasanya लोगोफोर बारा गोबाव गैला बे टमेट' गोथां होबाय मोननाय लाइनाव थांबाय आरो टमेट'खौ दरनै हानानै होनोसै बेहाय बरिया जाखासिगोन Loade. Buriya नुबाय बै कालारा टमेट'आ गेब्लेबानो मोनबाय आरोना बारा गोबाव गैला जानो मोनथारसै बरिया जाखाबाय बेदरा दसे खोबनानै दोनसै मोनबायानो लोगोफोर नै एबाराव दुन्दिया होनोसै दुन्दियाखौ हाना होखांबाथाय मोनबायानो लास्ट फिनिशिं टाइम जाहैबाय बरिया टेस्टि जाखासिगोन बादि मोनबाय माथो दुन्दिया होबाय बेसे हल ना
नायनानै खदै जागौलै लोगोफोर बरिया टेस्टि जाखासिगोन बादि मोनबाय जोंथ' दुन्दियानि मोदोमनाय बा बरियालै এটা লাস্ট ফিনিশিং ओंखामाबो होनांसिगोन हाइजें फिसा फिसा हानानै सायाव गारना होदेरबाय दसे खोबहाबनानै बोखांसै मोनबायानो होनजाबाय मोनबाय एबार खांनानै एरग्रुंना नायबावसै कालारफुललै কালার বড়িয়া গন্ধ বড়িয়া बाब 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 बरिया टेस्टि जाखासिगोन बादि मोनबाय माथो बोरमा बेदर